मानसिया गुफुरबाथ' बेनो समायखाथारगोन ओइ आंलाय फैयाखैसो सानबायमोनलै फैमारबाय आंलाय बेखौनो थगायगोन सानदोंमोन दे बुं माबायदिखौ लानो बेसे दामनिखौ नांगौ हाइस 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 नै बावनो दं नों फैगोन होननायखाय गासिखौबो बाहेराव बरनना दोनजोबखादां बबे समायगोन आंनि हिन्जावनो नायना होलाय नैबे समायगोन खोमा नजल नैखौनो नायदो मानसिया गुफुरबाथ' बेनो समायखाथारगोन ला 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 जागोन बोलै सल्था आंनि हिन्जावजों मेलायगोन बायदि मोनदों दामा दामा बेसे बेसे बुंदो नोंनोब्ला 3500आव लांदो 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 एसे खमाया नामाब्रा एसे डिसकाउन्टआव हरदो बेनो जाबाय हाइ दामनि दख'ना बिबाय थानाया लांबा लांलै लाङाबा थां मेल्ला कास्टमार आंहा बांद्राय अख्राबा गावनि जिउआव खैफोद लाबोयोनोलै हरगोन आं बिजनेस आरो बेफारियाव फाप गैयानोलै नजल गोसोआव ला दे थांनोसै आं जाम्बा